दाखिलिनि जि जाथाय श्रीरामपुर सिभिल टापुआव जे सासे मुसलमान सेंग्राखौ सिभिल टापु गेटआव थाग्रा जिसुरा सिन्डिकेट सलायो आरो बे सिन्डिकेटखौ जों खोनादों आं टिभि मिडियायावबो नुदों प्रतिदिन टाइमाव नुदों आसाम टाइम्स टक्सआव नुदों DY 365 आव नुदों जे BPF नि सरकार फैनाय लोगो लोगो जेरावबो माने गेटआव खयलानि अन्थाइनि ओमफ्राय साबोननि दालिनि जिखुनु माने बाहेरा देशनिफ्राय फैनाय जिखिनि सामग्रिफोर दङ बुस्थुफोर दङ बेवहाय माने सिन्डिकेट माने पार्सेन्ट फैसा लागायो गंसे गारियाव 20,000 25,000 आरो बिनि थाखायनो जोंना दा दालिनि दाम संख्रिनि दामा बेवहाय जोंनिफ्रायनो माने बेफारिफ्रा लाफिनो लाजिथाव बाथ्राया बेसो जे धोरोम सोंनानै सोरखौबा माने अमा बेदर जाहोनाय आरो गावनि हासुग्राखौ खुगायाव सोनाय बिदि खोथाखौ खोनासंनाया माने जोंनि बिटिआरआव थानाय रायजो राजानि ओरैबायदि मोनसे बिखाखौ माने मेजेवखांहोयो आरो माने गाबखांहोयो जे माने मा थासारि आसलथे जामारनो थांदों जोङो UPPL दोलोनिफ्राय बे जाथायखौ धिक्कार होदों जोङो माने मुगैदों आरो बेबायदि लज्जा माने मोनथावथाव जाहाथे जाथाया आरो जेन आगोलाव जाबावला बेखायनो दानि जि खुंथाय BPF नि सरकारनि खुंथाय BPF नि गिबि खुंथायगिरि मानगोनां आं हाग्रामा महिलारि बिथांखौबो खावलायदों बेफोरबायदि जाहाथे हाबाफारिया आरो आगोलाव जाया खारन रायजो राजाया नोंथांनो गोबां माने MCLA होदों गोबां भट होदों UPPL खौ बे समाव बुजिख'नो हायाखै गतिके रायजो राजानि जि आसा बे आसाखौ जाहाथे खर'आव थिखोनानै मान सन्मानजों जाहाथे बयखौबो सान्थि थांना थानो हायो मावनानै जानो हायो बे बेबस्थाखौ जाहाथे बानायनानै होयो विधान सभा इलेक्शनाव आं बार बुंबोगासिनो दङ जे BTR नि 15 सिटआव मुसलमाना गिदिर मोनसे फेक्टर रल लागोन मानोना थांनाय BTC इलेक्शनाव मुसलमाना 4,71,000 माने मुसलमाना भट होयो मुसलमान जाथिया दा बे 4,71,000 नि भितराव 4 लाख मुसलमानानो माने हाग्रामा महिलारि बिथांनो भट होदों माने BPF नो होदों दा बेवहाय आदिबासी आरो सावथालनिबो मोनसे एसे फेक्टर थादेरगोन आदिबासी आरो सावथाला 2,16,000 मानसि दङ आरो बेनिनो 1,60,000 बा 65,000 माने आदिबासी आरो सावथाला ज' माने हाग्रामानो भट होदों दा जुदि मोननैखौ लोगो लायोबा बिसोरनो 6 लाखखा आरो नोंथांमोना बा रायजो राजा मोजाङै मिथिनाया मोजां जे BTC इलेक्शनाव बे बाराव BPF सरकारा 7,92,000 भट बिथांमोना मोनदों 7,92,000 बिनिनो 7 लाख भटआनो माने सावथाल आदिबासी आरो मुसलमाननि बिनि राजबंशी थाबाय बेंगलि थाबाय बिहारी थाबाय अन्य जनगोष्ठीनि हयथ' 50,60,000 भट बिथांमोना मोनदों बेवहाय सिदा खोथाखा बर' जाथिया माने BPF दोलोजों सासेबो गैया होनबाबो भुल जाया खारन BPF होनबा दिनै मुसलमाननिसो दोलो आरो BPF होनोबा दिनै आदिबासीफोरनिसो दोलो बेखायनो आं आसा खालामदों दानि थासारि आरो मिथिंगानि जि थिननाय दानि जि माने गाबखांनाय मोनसे परिबेस बेयो सानदों जोंनि फेभाराव गोबां फैगोन खारन मुसलमान जाथियाबो दिनै समाव गोबां माने लज्जाजों भुगिनानै दङ बै लज्जानि फिथाइया आदिबासीयाबो जिहेतु सावथाल आरो आदिबासीया जिहेतु हाग्रामानि हरेक माल फाननाय बायदि ST खौ बायनानै जाबाय बिसोरबोथ' मोनजाबाय माबायदि ST मोनजाखो गावसोरसो मिथिसिगोन ओंखायनो बे बारनि 2015 विधान सभा इलेक्शननि 15टा सिटनि जारिमिनखौ आदिबासी सावथाल आरो मुसलमानासो लिरगोन बेवहाय BPF आबो लिरनो हाया बेखौ UPPL आबो लिरनो हाया